खुलुमबाय बेलासि समनि खौरां लाबोदों नायलांदो। आसाम पुलिस आरो CICFनि मोनसे हानजाया काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचर एयारपर्टआव गोख्रों सिग्रोमनानै 20 कोटी रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै दायनिगिरिफोरनि मुङा जाबाय जसेफ 22 बोसोर बैसोनि आरो लाल मांगाइजवाला 30 बोसोर बैसोनि। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव खेबसेनो 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। जम्मु एन्ड काश्मीरनि सिङाव थानाय किसवारानि कान्डियाव गंसे गारिया हरखाबै लामानिफ्राय फिस्लायना गोलैलांनानै गोथौ हाखराव गोलैलांनायाव गारियाव थानाय 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गारियाबो सिलिंखार बिलिंखार आरो थेर बेथेर जादों। थैनाय 3 सुबुंनि मुङा जाबाय मदनलाल, राकेश कुमार आरो दयान सिंह। I love BPF फेसबुक पेजनि एडमिनखौ जों मिथिया। I love BPF फेसबुक पेजनि एडमिन होननानै नंखाय बाथ्रा फोसावनायखौ लानानै हास्थाय बरगयारी आरो बिजितसुला नार्जारी बिथांमोना बिटिआर फार्स्ट फेसबुक पेजनि हेंथा FIR होनाय जाबाय। बिटिआर फार्स्ट फेसबुक पेजआ बिजितसुला नार्जारी आरो हास्थाय बरगयारीखौ I love BPFनि एडमिन होननानै नंखाय बाथ्रा फोसावदोंमोन। आङो फार्स्टआव आंनि आरो आंनि लोगोनि इन्ट्रडिउस होनो सानदों। आंनि मुङा हास्थाय नोगोरा बरगयारी, आंनि लोगोनि मुङा बिजितसुला नार्जारी। जोङो दा गभर्नमेन्ट कलेजाव फरायगासिनो दङ। आङो गभर्नमेन्ट कलेजाव MA फरायगासिनो दङ। ओमफ्राय आंनि लोगोआ दा डिग्री 5th सेमाव मैया जाखिनि थांनाय 19 अक्ट'आव मोनसे बिटिआर पेजआ जोंखौ I love BPFनि एडमिट होननानै जोंखौ पस्ट खालामदों। जों दा बिनि सायाव जोङो बिटिआर पेजखौ जोङो FIR होनाय जाबाय। पुलिस क'क्राझार जिल्लानि पुलिस स्टेसनाव जोङो बेखौ FIR होनाय जाबाय। बेखौ पुलिसफ्राबो बुंबाय बे माननि गेजेरावनो थाबैनो बेखौ दायनिगिरिखौ दिहुनगोन। मानि थाखाय होनोबा जों दा फरायफुनाय मानसि, जोंनि सायाव बिदि गाज्रि हाबा खालामनाङामोन। जोंखौ इमान इनाय अनागारि जोंखौ नंखाय दाय फोसावनानै जोंखौ दिनै बिटिआर पेजआव जोंखौ पस्ट खालामदों। दा जों बेखौनो बुंनो सानो जोङो बे I love BPF पेजखौ जों मिथिया, बिनि एडमिटआ सोर जों बेखौबो जों जे मिथिया। दा जोंखौ बेबायदि नंखाय दाय फोसावनो थाखाय जोङो बेखौ दिनै FIR होनाय जाबाय। दा बेखौनो बुंनो सानदों। बिटिआर पेजखौ जों सोर सालायो जों बेखौ मिथिया आरो आं बेखौ मिथिया। मैया जोङो जास्ट लोगोफोरजों जोङो ज' दंलायोमोन, ज' खोथा रायज्लायदोंमोन जोङो। बेयाव आङो बेखौ बेलासियावसो नुदों। जोङो आन्दायदों बे पेजखौ सोर सालायो जों बेखौ जों मिथिया। बिटिआर पेजनि एडमिटबो जों मिथिया आरो I love BPFनि एडमिटखौ जों मिथिया। जोङो बेयाव जोंखौ पस्ट होनायनि थाखायसो जोङो दिनै दुखु मोनदों। जोंखौ मानो नंखाय दाय मानो फोसावनांगौ जाखो, बेखौनो जोङो गुरै खावलायहरो बिटिआर पेजनि एडमिटखौ जाहाथे जोंनि बे पस्टखौ थाबैनो रिमुभ खालामथों। नङाबा जोङो बिनि सायावबो जों एक्सन लानाय जागोन। बे 24 घन्टानि गेजेरावनो थाबैनो बे पस्टखौ रिमुभ खालामनांगौ। आं बेखौनो बे मिडियानि गेजेरजों गुरै खावलायनाय जायो। गोजोन्थों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।